गिबि खौराङावनो दङ बिजेपि दोलोनि दैदेनगिरिखौ बुथारदों। 7 सुबुंखौ खानाय जादों आरो पुलिसआ सोमोनांथाव फोरमायथिखौ फोसावदों। त्रिपुरा सिमानि साखाथियाव थानाय गंसे लांदां न'निफ्राय बोखांनो हानाय 52 बोसोर बैसोनि बिजेपि दैदेनगिरि बिकास धरनि गोथै सह'खौ बुथारनानै रामनि श्रीभूमि जिल्लायाव सोमावग्लुंदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला मोनसे फन कल खालामनानै न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव 12 आगस्तनिफ्राय धरा गोमानानै दंमोन। उनाव जेब्ला बियो फैफिनाखैमोन अब्ला बिनि नखरनि सुबुंफोरा गोमानायनि अजदखौ होदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय 7 सुबुंखौ हमनाय जादों। आब्दुल सलाम, सिफत आली, आब्दुल आहद, सैफुल आली आरो बदरुल हक। नायबिजिरगिरिफोरा बेनि थांखिखौ गावारि सुथुरनि सन्देह खालामदों। पुलिसआ धरनि मोदोमाव जखम जानाय आरो दाननायनि दागो दं होननानै फोरमायो आरो बुथारनायनि केस रेजिस्टार खालामो। हाथियार बोखांनो हानाय समाव सासे दायनिगिरिया गावनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव एनकाउन्टार जायो, जेराव सासे पुलिस कनस्टेबलआ जोखोम जायो आरो दायनिगिरिनि आथिंआव गुलि गावनानै जोखोम जायो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ एसटिएफआ 80 कौटि रांनि सन्देह गोनां हेर'इनखौ जब्द खालामो, सासे सुबुंखौ हमदों। गुवाहाटी पुलिसनि स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ 10 किल'ग्रामनिबो बांसिन सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हादों, जायनि बेसेना ब्लेक मार्केटआव 80 कौटि रांसो जानो हागौ। खौरां मोन्नाय बादिब्ला एसटिएफआ गुवाहाटीआव आयेन बेरेखा रोगानाय आरो गोबां बिबांनि फेग्रा मुवा बेसादनि सन्देहनि सोमोन्दै गोख्रों खौरां मोन्नायनि उनाव बे अपारेशना जादों। गोख्रै खामानि मावनानै एसटिएफनि हानजाया सिग्रोमनानै सन्देह गोनां हेर'इनखौ बोखांनो हायो। बे बस्ट खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनाय जादों। बे गिदिर जब्थिखौ आसामाव ड्राग्स फालांगिनि हेंथायै मोनसे गिदिर आगान महरै नुनो मोननाय जादों। गुवार नेटवार्कखौ नागिरनो आरो मुलिनि फुंखा आरो थांखिजानाय थावनिखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ मैया आसाम पुलिस अफिसारफोरा हादोरगिरि मेडेलजों मान बावजादों। उदांस्रि साननि सिगां आसाम पुलिस, अर खोमोरग्रा आरो इमार्जेन्सि सिबिथाइ आरो हम गार्डफोरनि गोबां मावख'गिरि आरो मावफारियाफोरखौ जुनिया सिबिथायनि थाखाय हादोरगिरि मेडेल आरो गुन गोनां सिबिथायनि मेडेलजों मान बावनाय जायो। इन्सपेक्टर जेनेरेल देबज्योति मुखार्जीखौ जुनिया सिबिथायनि थाखाय हादोरगिरिनि मेडेलजों मान होनाय जायो। बे समावनो भि शिव प्रसाद गन्जला, शर्मिष्ठा बरुवा, शन्तनु कुमार दत्त, अमिताभ बसुमतारी, सुभाशिष बरुवा आरो सुमन चक्रवर्तीजों लोगोसे आसाम पुलिसनि गोबां बिबानगिरिफोरा मेरिटरियास सार्भिस मेडेलखौ मोननो हायो। बेनि अनगायैबो आकर आली, रिपन पल, नन्दा त्रिपुरा, सुरजित मुजुमदार आरो प्रबिन बर'खौबो मान बावनाय जायो। आसाम फायार आरो इमार्जेन्सि सार्भिसनि लहित शइकिया आरो महम्मद साहा आलम सिकदार आरो हमगार्ड आरो सिभिल डिफेन्सनि अबिराम इस्लारियाबो गुन गोनां सिबिथायनि थाखाय मेडेल मोननो हायो। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा साफ्रोमबो बान्था मोनगिरिफोरनो साबायखर बावो आरो आसामखौ सिबिनायनि आवगायलांबाय थानायनि थाखाय हामलायथि बावहरो। ब्रैथि खौराङाव दङ बड'लेण्ड एफसिनि सोमोनांथाव देरहानाय, थेवबो डुरान्ड कापनिफ्राय आउट जाबाय। 135थि इन्डियान वेल्स डुरान्ड कापनि जोबथा ग्रुप मेचआव बड'लेण्ड एफसिआ कार्बि आंलं मर्निं स्टार एफसिखौ 6-0 फेजेनो। मेचनि जोहोलावआ हलिचरन नार्जारीमोन, जाय गरब्रै गल सोनानै गोमोथाव दिन्थिफुंनो हादोंमोन आरो दोलोनि थाखाय गुबुन 2 गलावबो हेफाजाब होदोंमोन। कौशिक दैमारी आरो गयारीआबो गल सोनो हायो। बे देरहानायनि उनाव बड'लेण्ड एफसिआ गासै मोन 6 पइन्टफोर मोननो हादोंमोन, नाथाय गल फारागथिनि थाखाय हानजाया क्वार्टार फाइनालाव जायगा लानो हायाखैमोन। इस्ट बेंगल आरो जमशेदपुर एफसिआ गल फारागथिजों गेलेयो। थेवबो हलिचरन नार्जारीनि मोनब्रै गलनि गेलेनाया बे टुर्नामेन्टआव बड'लेण्ड एफसिनि थाखाय मोनसे देरसिन गोसोखांथि जानानै थागोन। बाथि खौराङाव दङ लाभलिना बरग'हायनो 30 लाख रांनि मान होनाय जाबाय। हादोरसा सरकारा 2026 मायथाइनि कमनवेल्थ गेम्सआव मोनसे रुफानि मेडेल देरहानाय आसामनि स्टार बक्सार लाभलिना बरग'हायखौ मान बावदों। 13 आगस्तआव गुवाहाटीआव जानाय मोनसे फोरबोआव बिथांनो 30 लाख रांनि बान्था होनाय जादों।
गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लाभलिनाखौ लोगो हमहोयो। बिथांनि सोमोनांथाव जाफुंसारनायनि थाखाय साबायखर बावो आरो इयुननि थाखाय हामलायथि बावहरो। लाभलिनाया कमनवेल्थ गेम्सआव आइजोफोरनि 75 केजि थाखोनि सिलभार मेडेल देरहानो हादों। फाइनालाव बियो अस्ट्रेलियानि एम्मा सु ग्रिनट्रीजों जेनदोंमोन। लाभलिनाया गावनि रुफानि मेडेलखौ आसामनि दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरनो बावदों। बिथाङा बुंदोंमोन दि बियो जेब्लायबो आसामनि सुबुंफोरनिफ्राय अननाय मोनबोदों। 6थि खौरांआव दङ आसामनि सावथुन दिहुनगिरि रिमा दासआ साबसिन इन्डी सावथुननि बान्था मोननो हादों। आसामनि सावथुन दिहुनगिरि रिमा दासआ 2026 मायथाइनि इन्डियान फिल्म फेस्टिभेल अफ मेलबर्नआव साबसिन इन्डी सावथुन बान्था मोननायजों लोगोसे गुबुन मोनसे गिदिर हादोरनाङारि देरहासारनो हादों। बे बान्थाखौ सावथुननि अस्ट्रेलियान प्रिमियारनि समाव होनाय जादों। बे नैथि खेबनि थाखाय रिमा दासआ IFFMआव साबसिन इन्डी सावथुननि बान्था मोननो हादों। बिथांनि 2019 मायथाइनि सावथुन बुलबुल कैन सिंआ सिगांबो बे एखे बान्थाखौ देरहादों। 2026 मायथाइनि फेब्रुआरि दानाव बार्लिन इन्टारनेशनेल सावथुन फोरबोआव नट ए हिर'नि ग्लबेल प्रिमियारआ जादोंमोन। बेयो जेनेरेल के प्लास सेक्सननि बाहागोमोन आरो उनाव गथ'फोरनि जुरिनिफ्राय क्रिस्टल बियार स्पेशेल मेनशन मोनदोंमोन। सावथुना सासे 11 बोसोर बैसोनि हौवासानि सायाव, जाय नोगोरनिफ्राय गावनि आजै-आजौनि गामिसिम थाङो, जेराव बियो साहसखौ मोनो, लोगो बानायो आरो मिथिंगाजों बांसिन सोमोन्दो लायो। खेबनै हादोरारि बान्था मोनगिरि रिमा दासआ उन्दै गथ' आरो सिनायथिनि सल'फोरखौ खिन्थानायनि गावनि जुनिया आदबनि थाखाय बयजोंबो मिथिजायो।